खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी फिन आरोबाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गिदिरथार बाथ्रा एबा अजद जाबसिनदों एमएलए अखिल गगৈ बिथाङा रायजोआव मा जाहोननि थाखाय मुवा बेसादनि बेसेना बांनो हमदों बेखौबो लानानै बे समाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनि सायाव अजद दैखांदों अखिल गगৈ बिथाङा गिदिरथार बाथ्रा अजद दैखांदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव लोगोसे चरण बर' बे समाव हान्थामेला बिफाननि रायजोनि हान्थामेला बिफाननि मन्त्रि चरण बर' बिथांनि सायावबो अखिल गगৈ बिथाङा गोबां मानि बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों बिथाङा फोरमायदों दि एबा अखिल गगৈ बिथाङा फोरमायदों दि एबा अजद होदों दि हाग्रामा महिलारिनो आसामाव हाबनाय गासैबो गारिनि टिकाखौ होदों बेखायनो एबा बेनिखायनो ट्रान्सपर्ट बिफानखौ एबा हान्थामेला बिफानखौ बिपिएफ राजखान्थि दोलोनि एमएलए चरण बर'नो होनाय जादों जेराव पीयूष हाजरिकानि मुंबो खारिनायजों लोगोसे जयन्त मल्ल बरुवा आथिखालाव जयन्त मल्ल बरुवाजों लोगोसे हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय आथिखालनि जा दैदेनगिरिफोर बिथांमोननि गेजेरजों सिन्डिकेट सालायनायनि बाथ्राखौ फोरमायदों बेखायनो आसामाव एबा रायजोआव मुवा बेसादनि बेसेना बांनो हमदों बेफोरबायदि गोबां माने अजद दिखांदों एबा आसि थुनानै बाथ्रा बुंदों अखिल गगৈ बिथाङा बे समाव फिन फोरमायबावोदि अखिल गगৈ बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव गिदिरथार अजद आसामाव हाबनाय गंफ्रोमबो हान्थामेलानिफ्राय एबा हाग्रामा महिलारिनो आसामाव हाबनाय गासैबो गारिनि टिका होदों बेखायनो ट्रान्सपर्ट डिपार्टमेन्टखौ एबा बिफानखौ चरण बर' एबा बिपिएफ राजखान्थि दोलोनो होनाय जादों होननानै आरो बेखायनो मुवा बेसादनि बेसेना बांदों लोगोसे जयन्त मल्ल बरुवा बिथांनोबो बेबायदि टिका होनाय जादों होननानै बाथ्रा फोरमायदों दानिया फिन आरोबाव खोनासंदो बिदिब्ला एमएलए अखिल गगৈ बिथांनि जा हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव अजद बे अजदखौ नोंथांमोना खोनासंदो যে জয়ন্ত মল্ল বৰুৱাৰ যেটো ওজন বৃদ্ধি পাইছে এটোৱে হিমন্ত বিশ্ব শৰ্মাৰ খাপলৈ হয়তো সিন্ডিকেটৰ ধন অলপ বেছিকে যাব হাগ্ৰামা মহিলাৰী গোটেই নামনি অসমখনৰ মানে গোটেই অসমলৈ সোমা গোটেই গাড়ীবিলাকৰ ঠিকা দি দিছে এইকাৰণে ট্ৰান্সপৰ্ট ডিপাৰ্টমেণ্টটো দিছে বিপিএফ ট্ৰান্সপৰ্ট ডিপাৰ্টমেণ্টটো দি অসমলৈ যিমানখন গাড়ী আহিছে প্ৰত্যেকখন গাড়ীৰ ওপৰতে ইলিগেল অবৈধ সিন্ডিকেটৰ টেক্স আৰু সেই চোৱাচিতাৰ দায়িত্ব জয়ন্ত মল্ল বৰুৱাৰ আৰু জয়ন্ত মল্ল বৰুৱাই পীযুষ হাজৰিকাতকৈ অলপ বেছিকে পইচা আনি দিয়াৰ কাৰণে পীযুষ হাজৰিকা ডিগ্ৰেডেড আৰু জয়ন্ত বৰুৱাৰ প্ৰমোচন এই বুলি মই খবৰ পাইছোঁ গতিকে এই মন্ত্ৰীসভাখনত এটা কথা খাটাং হৈ পৰিছে যে যিয়ে বেছিকে আটাইতকৈ সিন্ডিকেটৰ মালটো বেছিকে গোটাই দিব পাৰিব তেওঁ ডাঙৰ মন্ত্ৰী হ'ব আৰু যিয়ে সিন্ডিকেটৰ মাল বেছিকে নিজে খাই দিব যি মন্ত্ৰীয়ে তেওঁ ডিগ্ৰেডেড হ'ব মই বুজি পাইছোঁ নেকি আৰু তাৰ বাহিৰেতো মই বেলেগ একো বুজি পোৱা নাই